गथ'फोर मा खालामबाय थादों हाथारा आं नोंसोरखौ गेलेनायाव माथो डिस्टार्ब लेंहरबाय थायोब्रा नै आज नक जाबाय फैलाय मा नक जाबाय थायोब्रा गेलेनो नामाब्रा थाब फै र' थाब फैलै थैबाय आं थैबाय थाब र'ले र' थाब थ' चला गेलेनो राफ्रा मा नोंनि थाखायनो बे आं दिनैनिफ्राय नोंजों गेलेला माथो ओंख्रिफ्रानो जेबो गैया दखानावसो थिनहरनांसिगोन आं नै दखानाव थां जेबो गैया मैगं थाइगं नङाबा रसा नांनांगोनबो लायथां मैगं दखानाव थै आंनिया आया गथ'आ मानसिखौनो मनाजों होथानोसै नामा बिखौ आरो सासेयालाय अबाव थांखो बिलाय सान्दुङाबो गोसाथार नै मैगं लायथां जेबो गैया न'आव जानो है आंबो लाया नोंहा नोंसोर सासेखौ लायनो थिन मिथिबाय हाला आं बिसोर सानै गथ'खौ दा जानो बाल' गोथाव ने नोंसोरो फै नोंसोर मोनजागोन दिनै ओंखाम मोनजाया नोंसोर सानै बेबि सखल माथो हेल' बेबि मा खालामदों आंनि बेबिया ओंखाम जादोंना जायाखै एबार फैगोन फुजायाव जोंहा सानैजों बेरायगोन ने शपिंखौबो सानैजों खालामगोन जोंहा नोंनो मा नांगौ लिस्ट खालामखा माथो एथ' गोराब्रा साला आंखौल' सामफ्राम खामानि मानसि गैथारै बायदि आंल' मानसि बायदि आंखौल' थिनो खामानिखौ बाजाराव थांसै आं नै आं बाजाराव थांनो नोंसोरलाय माथो बाजार खालामनो बायो बाजाराव थांनो आं खामानिया मोजां मावना दोन मावबाबो नाम गैया खालि आंखौल' थिननो हायो खामानि साला आंल' मावनो एफा सान्दुं गोसायाव मा खालामबाय थादों न' सिङाव र' ए साला नों बिदिसो गवालैनो र' आइल' फैग्रोदों र' हैदै सान्दुं गोसाथार हाला आं थिखोनोनो हैदै गोलोमजोब्बाय मा एसे सान्दुं न'आवबा मा जाना दं आइ नोंसोरलाखौ नायलाय सोरबा हिनजावजों मिनिया फन रायलायगासिनो मा सोर हिनजावजों रायलायदों बिलाय सोरजों रायलायबाय थादों नोंहा आं रावजोंबो रायलायखैथ' आं सल'सो खोनासंबाय थादों नङा रायलायनो बियो आंनो नुथारदों दहाय रायलायाखैसै नोङो मा होनबा थांनानै एवेरनै नङाबा ओंखाम मोनजाया नों दिनै बेथा मा होनबा थां गवालै नोंबो साला दासो मोनदों साला सुवाद तेजपात होनसै आं एसे मोदोमनायनि गाइखेराबो गावनानै थाजोब्बाय गाइखेरानो गावजोबदों
गैखाया माखौ एफा फुथि मोनदों नों फाग्ला ना मा जादों नोङो बाब मा नांलायबाय थायो नोंसोरलाय नै साया लोंद' मेथाइ गैया नामा आयै मेथाइ गैया माथो दखानाव थाङालाय नोंसोरलाय थांनो थिनबाबो माथो लाथोसो गाइखेर दंना गैया गाइखेर गैयै बायदि आं लोङा थै लाल साहफोरखौ मेथाइ गैयाबा आंबो लोङालै बे सानै गथ'फोरखौ हाथाला आङो सुवादफोरखौ खामानि दामानियावबा गैया बिसोरो जानाय लोंनायावबा गोथाव नांगौ माथो बरिंथारब्रा हिनजावा दा फन हरा आंना नै रायखांनाय लोगो लोगो हरबाय माथो हेलौ मा खालामदों नोंखौनो गोसोखांगासिनोमोन आं सना बा दिनै बेरायनो फैदे दिनै फैसायाथ' गैयालै दाना आं मा खालामबावनो दिनै थांथ'ला दे आं बेबिसना गाबोन थांनोसै न'आव गोबां खामानि दं आंहा दिनै दिनैनो फैथारनांगोन आं मिथिया दिनै गोबां खामानि दं सना गाबोन थांसैब्रा दिनैनो फैथार नङाबा ब्रेकआप ए जानाय नंला आंनाव फैसा बिहरनांसिगोन Iya, bisa san kasi pati. I know business no. Ay, ano bisa nang umulay? बेसेबां नांगौ बाबा 1000 नांगौ मोनलै आयै 1000 बाबा मिथिगौ एबारनि मासाव बेसेबां खरसा जादों आरो 1000 फैसा बिनो फैदों आंनाव जानाय लोंनायल' फैसाल' लांनाय गासिबो दिनैल' हरथारदोंलै खेबसे खुनुरुखुम फावथेनबो गैयामोन आंनाव बायनांगौमोन फावथेनल' बायनांगौ खिनिखौनो 1000 गोजो नांगौ नोंनो जाम्बा गथ' बेखौ दहायनो बुंनो हाया फावथेन नांगौ होननानै नो बे 10 थाखाखौ लांदो 10 थाखाजों जानाय नङालै आयै हा बेसेथो नांबावगौ नो होमबालाय 10 थाखा लांबावदो पाकेटसे लानानै फै थै बे 20 थाखायालाय मा खामानियाव सोलिनोब्रा थै माखासे गोबाव मोनबावनोब्रा आंलाय आदालै मा आदा जाबायलाय दिनलाय थां डिस्टार्ब दा हो आरो मा फैलाय गैथिंदों डिस्टार्ब गैयिनि डिस्टार्ब मा जाबाय थादों नोंखौ मा जाबाय थादों थां इथिंदों माबालै आदा फैसा नांगौमोन आंनो मानो नांगौ नोंलाय फैसा गार्लफ्रेन्डखौ बेरायनो लांदोंमोनलै जेरैखि जायाबाबो हरथारदो नोंनो फैसा नांगौ औलै औ नोंनो फैसा नांगौबा आं गासिबो खामानि मावनांगोन जागोन दे आंनि गस्ला लंपेन्ट पेन जागोन दे जागोन मावजोबगोन आं फैसाखौ हरदो नों मोजाङै मोजां जाना फै थांदो Yes